जागायजेननायनिफ्राय 10 बार जाबाय होनखाबाय बेखौ गाफ्लांनाया Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै आरो किप्सआव फिन बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ, आंबो इसोरनि अननायावहाय मोजाङै दङ। ओमफ्राय जेरै नोंथांमोना मिथियो मैयासो थांफिनदों आङो इउटुबावहाय, नङाबा ओरैबायदि गोथेनानै दंमोन आरो बिदि मोगा मोगि रायलायैयाबो गोबावखासैमोन। जास्ट माने आङो भिडिअ होबाबो मोखांखौ बारा देखायनाय जाया नालाय, ओंखायनो आरो बिमामोनाबो होनो भिडिअ हगारबा मोखांखौ देखाय, मोजाङै देखाय, मानसिफ्रा नोंखौ थांनाय फैनायखौ नाया, मोखांखौसो नायगोन। ओंखायनो बिमामोना होनो आरो जे भिडिअ लायोबाथाय मोखांखौ मोजाङै ला होनो आरो। ओमफ्राय आंथ' बिदि मोगा मोगि रायलायैयाबो गोबावसिन नोंथांमोनजों, स' दिनैहाय आङो मोगा मोगि रायलायफैथारबाय आरो नोंथांमोनजों। ओमफ्राय दिनैहाय मा खालामो मा खालामा बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय। आरो दिनैहाय ओरैबायदि जादों, फुङावहाय आंथ' एसे लेटसो सिखारखायो, सिखारनाया खोन्थाबाय आरो नोंथांमोननो, नङाबा आरो सोरबा सोरबा कमेन्टआव जाहरलायगोन एफा अलसिया एफा लेट सिखारो 8टा 9टायाव होननानै जाहरलायगोन। खिन्थु उन्दुनो मोनजोबाबाबो बोरैबा मोनो आङो, ओंखायनो उन्दुनाय जायो आरो एसे गोबावानो फुङावहाय। ओमफ्राय लेटबो उन्दुनाय जायो नालाय, उन्दुनायाथ' दा होनसै लेट जाखायो, 2टा जाखायो, 2टा एखमबा 1:30 एखमबा 12टाया खम आरो 1टा बारखायो बारनाया आरो एखमबा। ओमफ्राय उन्दुनायाबो लेट जायो नालाय, ओमफ्राय सिखारनायाबो एसे लेट जायो आंना। ओमफ्राय ओरैनो क्लासाथ' 12टानिफ्रायसो नालाय जोंना, फुङाव नंखाया, इसोरनि अननायावहाय फुङाव नङा बेलासियावखासो। ओंखायनो बेलासि माने 12टानिफ्राय आरो 12टानिफ्राय 5टासिम जाखायो। कम्पिउटार क्लासफोर दं नालाय आं लागासिनो दा। ओमफ्राय आङो फुङाव ओरैबायदि जादों, फुङाव सिखारबाय नालाय आङो, ओमफ्राय दाना 6टा जाबायमोन खोमा, 6टा बेसेबां जाबायमोन, 6:30 बारबायमोन जायखिजाया। दाना आं ओरै उन्दुखेखादों आरो उन्दुखेनानै बिनि उनावहाय नैबे खोमाया माथेजोबदों आंना, ओरैथिं उन्दुदों नालाय, आं होसिना उन्दुबाय नालाय माथेजोब्बाय आरो। दाना माथेनानै बोरैबा मोनबाय आङो, ओमफ्राय खोमाखौ साफा खालामबाय आं। ओमफ्राय खोमाखौ साफा खालामनायावहाय डाइरेक्ट गोथेबाय खोमाया, बोरैबा दै हाबनाय बायदि जायोना, दैथ' हाबाखै, दुगैनायाव थाल लाखायो, दै हाबाखै, बोरैबा दै हाबनाय बायदि रिंजोब्बाय खोमाया। रिंनानै बिनि उनावहाय आङो खामसालियाव दसे जिरायबाय आङो। बे जिरायनायखौ नोंथांमोननो आं खिन्थागोन दे, बे क्लिपखौबो बेखौ होग्रोबाय आङो, उनावहाय खिन्थागोन नोंथांमोननो बेनि उनावहाय आं क्लिप होगोन आं माबायदि जिरायनानै थादों। ओरैबायदि जिरायनानै थाबाय आं, माने बोरैबा मोनबाय आं, माने ओरैथिं खोबथेबाथाय ओरैथिं स्रा खोनायो, ओरैथिंथ' जेबो प्रब्लेम जायाखै नालाय, ओमफ्राय ओरैथिं खोबथेबाथाय ओरैथिंखौ खोनाया। ओमफ्राय अखाबो हादोंमोन ना बिरादनो, अखाखौ खोनासंबाय थाबाय आङो, अखायाथ' ज्राम ज्राम हादोंमोन ना। ओरैथिं खोबथेबाय आङो, ओरैथिं बिराद मोजां खोनायो, ओमफ्राय ओरैथिं खोबथेबाथाय जेबो खोनाया, फे खोनालाजोबो। ओमफ्राय बोरैबा सुखुवासै आङो, थानो सुखुवाना बिदिबाथाय, माबा दै हाबबाथाय जेरै जों थानो सुखुवा बिदि जादों आरो आङो। ओमफ्राय थानो सुखुवासै आं, दसे नायदावलाबायबाय आं मा खालामनो मानो जानानै। आं बे क्लिपखौ होना होगोन दे नोंथांमोना नायबानो जाबाय आं माबायदि थादों खोमा बन्द' जानानै। ओमफ्राय 6टायावथ' सिखारफेरखायामोन, 6:30 जाखाया आंजों। ओमफ्राय एकदम दुफुं दाफां सिखारनानै दसे खामसालियाव जिरायहैबाय आं, नायदावलाहैबाय आङो, मा खालामनांगौ दे, फुङावबो डक्टरबो मोना जेबो मोना, मा खालामनांगौ ना पर्दायासो जिखोना माखोब्रा सानबाय आङो साफा खालामहरनायावहाय। बे उन्दुखेनायावहाय ओरैहाय एसे गोबाव उन्दुवाखैमोन बे आं ओरैथिं, ओंखायनो माबादों खोमा, थाथेजोबदों खोमा, प्रब्लेम जायोना जे बुस्थुथिं प्रेसार होयो बांसिन प्रब्लेम जायोना। ओंखायनो सानबाय थाबाय आङो, फुङावहायबो फाहामनो डक्टरबो गैया माबो मोना ना, पर्दायासो जिरायबायबाय नामा सानबाय आङो, मारै गेवगोन बियो सानबाय थाबाय आं। ओमफ्राय जों ओरै खालामोना, सिजायोबा बे बुस्थुआ पर्दायाबो माबायोना, जेनेबा नोंथांमोना मिथिखागोन, आन्दाज मोनखागोन, जेरै जोङो सिजायोबाथाय एबा खदै मन'बाथाय बे बुस्थुआ गेवोना, एसे खुला मोनलाय लायोना, बिदिनो एकदम सिजायबाय थाबाय आं, सिजायनो ओंखाराबाबो सिजायबाय थाबाय आं हा होननानै। ओमफ्राय खदैबो मन'बाय थाबाय आङो, बे गेवथोंसैल' आरोना। ओमफ्राय सुखुथारासै, ओमफ्राय दसे जेबो माबानानै बे गेवखाला साननानै आं साहाबो दसे फुदुंबाय, उनावहाय लासै गेवगोन साननानै। ओमफ्राय दा साहा फुदुंनानै ब्रेकफास्ट खालामबाथाय ओमफ्राय लासैनो हारसिं गेवलांबाय आरो। दा होमबाबो बारा मोजां मोनाखै आं मोननायालाय, एकदम माने प्रेसार होनाय बायदि जादों खोमा। ओमफ्राय आङो एसे साफा खालामहरसै साननानै साफाबो खालामदोंमोन आरो आङो। ओमफ्राय दा साफा खालामनायाव पर्दासो जिखोना माखोब्राबो सानबाय आङो, खोनालाना। ओमफ्राय आरो दाथ' मा खालामनो सानबाय आरो आं। ओमफ्राय आरो दा पर्दा जिबाय बायबाबोलाय मा खालामनो ना, दानो खोनाया जाखाबाथाय उनावहाय मा जाबावगोन, आं बुरिबावाखैसो ने। ओमफ्राय जा सिन्था जाबाय आं, पर्दासो जिबाय बायबाय नामाब्रा होननानै। ओमफ्राय जेबो मानाबो मायासैबो, ओमफ्राय साफाबो खालामबाय आङो, एकदम जा नायदावलाबायदों आं फुङावनो 6टायाव सिखारलाबायनानै, नङाबा 6टायावनो सिखारफेरा आङो, जारलासो। दा सिखारबाय नालाय, ओमफ्राय आङो ब्लगबो बानायनो सानखादोंमोन, जेनेबा मैयानो सानखादोंमोन ब्लग हगारबाय थाथ'नोसै होननानै। आरो दलालाथ' बन्द' जाखाबाय आंना, ब्लग हगारिजों माजों मा जाबावनो, जेबो गैला साननानै। आरो इउटुबाव थैनानै थाखाबायमोन,
मैयासो थांखांफिनदों नोंथांमोना जेरै मिथियो ओंखायनो भिडिअबो हगारसै आरो जे नों भिडिअ हगारबाय थायाबाथ' भिउसआ खमायलाङोना आंना भिउसआबो खमायलांबायमोन आंना खमायखाबाय आङो मैया हगारदोंमोन आं 3000ल' जादों खोमा भिउसआ 3000बो जाबावाखै खोमा जासिगोनदां एकदम बोरैबा मोनो ओंखायनो भिडिअ हगारबाय थाबा एसे मोजां जायो आरो दा हगारसै ओरैबायदि आं अबावबा गेजेराव अबावबा थैहाबनानै थायोलै थैहाबनानै थानानै जेब्ला गावबागाव मालायजों बुंजागोन अब्लासो रियेलाइज जानानै थांखांफिनो आङो बायोना एखमबा आरो आंजों कम्पानि होदेरग्रा गैयाना आं हारसिङै ब्लग खालामनांगौ हारसिङै हगारनांगौ बायो एकदम झामेला मोनो ओमफ्राय नोंथांमोनाबो जाय आंनि भिडिअ नायो जाय आंनि भिडिअजों थांफाबाय थायो नोंथांमोना मिन्थिखागोन आङो लासैनो भिडिअनि गेजेरजों खिथागोन आं अबाव एडमिसन लाखो आं मा कर्स लाखो ओमफ्राय मायाव लादों आं बेखौ नोंथांमोननो आं खिथागोन ओमफ्राय दिनैहाय आङो अबाय थांनो नागिरदों सेलेगाव थांनो नागिरदों बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामसै स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दे जोबजासिम आं ओंखाम जाग्रोसै उखैनानै थैनोसै खुमब्राजों दाउजों ओंखामा माबा ओंख्रिया जाहैनोसै आं थिगसे जानायसो दैयाना गाइस ओमफ्राय आंथ' फुंसिजोब्बाय नायजाला आङो फुंखौ जोब्बाय आङो स' थुदो नोंथांमोना लांबाय थानोसै आं नोंथांमोनखौ भिडिअनि गेजेरजों बुस्थु लाबोदोंमोन आङो हजोंनिफ्राय नोंथांमोननो देखायनो दे आङो बेहाय दङ रामामियो फेशियल जेल बियो स्क्राब बियो फेशियल जेल स्क्राब आंबो फुफेराखै जास्ट माने आङो माबानि कफिनि नालाय ओमफ्राय एडभार्टाइजफ्राव मोजां होनो आरो कफिखौ आरो माने बांसिन जाय इउज खालामो कफिखौ मोजां होनो आरो स' बेखायनो कफिनि माबाखौ आं लाबोनायदों आरो माबायदि जायो नैबे फेशियल जेल स्क्राबखौथ' आं इउज खालामनाय नङा आं बिदि स्क्राब इउज खालामखाया ओमफ्राय लोगोसे नैबे मा बुस्थुमोन बडि वाश बे बडि वाशखौ इउज खालामनायदों ओमफ्राय लोगोसे दं बाहाय माबायो फेशियल जेल बियो फेशियल जेल बेखौबो नायनि माबायदि जायो आं दा नोंथांमोननो खुलिनानै होगोन दे सिङाव माबायदि बेफोर ओमफ्राय नैबे दङ फेस वाश बियो फेस माबायदि जायो नायगोन ओमफ्राय नैबे दङ बेखौथ' इउज खालामखाबाय आङो दाखालि लाबोजेननायनिफ्रायनो बे बडि लशन आरो नायनि कफिनिया माबायदि जायो मानो होनब्ला मोजां होनो जाय इउज खालामदों मोजां होनो नायनि आं इउज खालामनायनो नागिरदों ओंखायनो ओमफ्राय नैबे दङ मामोन बियो बडि स्क्राब दङ स्क्राबखौ बारा इउज खालामा जायखिजाया खालामनायगोन आरो बडिनिखौ नालाय ओमफ्राय मोखांनिखौ गिदिंलाङो माबायदि जागोन जायखिजाया नैबे लशना मोजां आरो कफि मोनामो आरो गाज्रि नङा मोनामनायाबो कफि मोनामो सोरबा सोरबा कफिखौ मोनामजानो हायाना मोजां मोना फेस वाशखौ इउज खालामनायगोन आं खालामथ'वाखै खालामगोन आरो आं फेस जेल नायनायनि माबायदि जायो आयं आं गाइखेर लांनो मोनसे आं भिडिअ खालामदों आयं आं भिडिअ खालामदों ब्लगाव होनो बेखौ लांसै ओमफ्राय
माबायावसो थेङापारा एखेन थांथारनांगौ ओमफ्राय आंखौ डेलिगेट बारखाला डाइरेक्ट थांसै आं सोर बारगोन बे एफा गरम मोनलाय डेलिगेट होगोन गोदैखा गोदैखौ गोदै सिनायखायोना गाइस फुरा गोमोन मोदोमखायो मा ओंखामबो जा गोथाव जाबाय आं दाउ एवनाय दंमोन ओमफ्राय खुमब्राजों दाउजों दंमोन माने खुमब्रायाव दाउ होदों ओमफ्राय दाउ एवनाय एक्सट्रा आरोना मानो होनबा आं खुमब्रा बारा जानो बायो दैल' मोनो आङो खिन्थु अबेबा खुमब्राया ओरैबायदि गोथाव जायो माने अबेबा दैल' जायोना बुंनो हाया आङो आं थांनोसै ओमफ्राय नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों लोगो मोनगासिनो दे चलो थेङापारा खाथि Hả? Đi năm mình cũng làm bớt mày cũng bao giờ khám sáng nào khá đâu. Mà lại cái đó rồi. Tìm hẳn mày cũng có một chứ. Ủa mình ra thì chân thắng. Tìm bạn phải mà lại rồi. Này là thằng gái xe đó đâu. Này nó ra đấy. Xài cái này ngoài. Cái sos nama? Hah? Cái sos đấy, cái sos 뭐야? 루나야 레부터. 리베. 왜 장난다 근데 이게 서우 마도 서우 보내 놓아나. 아, cái sos này khá là 미시방. Udah dia. Oh. Mà banyak extra kan itu. 여기 가면 되나? 어, 보내 놓아나. 미시방 안 나와 뭐요? 그나 뭐 타고 타지 않아. 원래 왜 하나 이런 거 올도와. Còn khăn ở đâu này? Dây đã. Ai à vậy? Mà là khơi. Bây giờ là chưa đấy. Bác. Bây giờ đấy. Dương có bao giờ có đồng đến cái cạnh Riêng không ạ? Đúng không? Suy ra đấy nó có đúng không? Suy ra đây, Dương suy ra đây thôi Ayo, tiền nào cũng bây giờ quá hay Này à bà hơi lên cứ đi vậy Hello. How are you? How are you? Mà đã hỏng đây đây, thiên chân chân được chưa? Dạ thôi đi Chơi đâu đưa, hara đi Nhưng mà này bị chuột ra, nó còn đứng cửa Ơi, thằng làm 아, 뭐 잠깐 찍고. 가고 다 먹기만. 우리가 보내는 자. 딱히 없네. 우리가 보내는 자. À bơi. Cô dán này đâu? Cô dán này là ayo. Itu pulang ke lang. Itu pulang ke lang. Ini kayak. Anh giả là đi. Ngốn đúng rồi sao á? Ông sao ạ? Nào, suy giả là. Không giả đâu? Aduh. Giả à bơi. Phở thấy à không? Đây này. Như thế đây là mày đứng. Má biết thế vậy này đây. Mà quay là mấy lần là. Đây. Bây giờ mình cũng là vậy. Đây. Mix up không lắm ra là bất kể. Thế này đây. Mayonnaise thế này đây. Không phải lấy. Bây giờ này ni phải dose baca bahin kabai biku kaplangnya. Mana aku dengar. Mak mi thela bai bu chau dang na. Mi thấy ra. Mi thấy có ra chứ lại. Asuri mi thấy ra nó hai việc class over bi nó bảo chứ mi thấy ra nó thằng ai giờ. Thì mi đi là. Đi ra vậy.